BPF सरकारनि गोख्रों खामानि मावनाय। पर्बत जरा बियाबाव सानसेयावनो मोनसे नङा मोनब्रै अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया कौटि कौटि रांनि पर्बत जरा बियाबाव अन्थाइ खाम्फा गायसनदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय थिपखायाव दानि बिटिसि सोलिफु गभर्नमेन्टआ गुरुदेव कालीचरण ब्रह्म मुंनि 30 कौटि रांनि अडिट'रियाम लुफुंनो आरो बिरसिला गां मुंनि मिनि स्टेडियाम लुफुंनो थाखाय 5 कौटि रांनि मोननै अन्थाइ खाम्फा गायसनदों थिपखाय बन्दराव। बेजों लोगोसेनो बासबारियावबो पलिटेकनिक आरो आयुष हस्पिटाल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियावनो बिटिसिनि इएम मुनमुन ब्रह्म, बिपिएफनि मिरु लाइमोन आफादगिरि रिन्जय बर' आरो पर्बतजरा बियाबनि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। जोङो बिटिसि गभर्नमेन्टआ गोदानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथांनि नामाव 30 कौटिनि अडिट'रियाम हल बे थिपखायाव जोङो बानायनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो लोगोसे बिरसिला गां बिथांनि मुङावबो मिनि स्टेडियाम 5 कौटिनि बानायनो थाखाय जिथु अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारिखौ जों मावखांबाय आरो जोंहा गोबां थांखि दङ। जोङो खालि बर'निल' नङा, बिटिसि ओनसोलाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बिथांमोननि जिथु हिस्ट'रिक लिडारफोर दङ, जारिमिनारि लिडारफोर, बिथांमोननि नामाव गोबां जोङो माने मेम'रियेल बेबायदि स्टेचुजों लोगोसे बेबायदि अडिट'रियाम हल हक बा माबा मोनसे पार्क हक जायखिजाया जों बानायनायनि थाखाय जोंहा सिद्धान्त दङ दलाव। आरो बेबादि हिसाबैनो जोङो जिहेतु बिपिएफआ दिनै सरकार बानायबाय, बे हिसाबै रायजोफोरनि सिगाङाव जेरै खोथा होदों बेबादि जोङो मोनसे मोनसे जोङो मावफुंलांगोन। जोंनो जिहेतु दा सरकाराव दं, जों दिनै 3 मास जाबाय। 3 मासनि गेजेराव जोङो गोबां माने प्रमद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों, बे थाखाजों जों बानायगासिनो दं। हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बेयाव, खिन्थु हास्लाबाखै सिबाय बेल' माखासे थालांनाय थाखानि मिथिबाय। बेखिनि थाखाजों जोङो बानायगासिनो दं। ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआव थिपखायाव दंबावो पलिटेकनिक, बेबो प्रमद बर'आनो बेहाय जानांगौ होननानै माने थिग खालामनानै गालांखानायखा, खिन्थु फैसा गैयामोन। खोथाखौल' बुंदों, बियो माजों मावगोन। दा जोङो बिथांनि बे थिग खालामनायखौ जोङो सनमान होदों। सनमान होनानै बिनि सायाव जि थाखा सेंसन खालामनांगौ बेखौ जोङो दा थाखा सेंसन खालामनानै जोङो दिनै खामानिखौ स्टार्ट खालामनो नागिरदों। आरो आयुष्मान हस्पिटाल दङ, बेयो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि प्रजेक्ट, खोब मोजां प्रजेक्ट। बेखौबो जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बिनि थाखायबो थाखाया सेंसन जाबाय। टेन्डारबो अलरेडि प्रसेसआव दङ। दा बेबादिनो जोंहा प्रमद बर'आ माखासे थाखाखौ जास्लाबलांनो हायैयाव जोङो माखासे खामानि मावनो आखायाव लादों। दा टटेल मथथे 700 कौटिनि बारा प्रमद बर'आ माने फैसा बाहायलांस्लाबनो हायाखै, माने बियो हायोबा जागौमोन, जास्लाबलांसो हायाखै। दा बे थाखाजों जों खामानि मावगासिनो दं आरो।